नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 10थि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो मनेश्वर बर'नि जोलुर बादायनाय खुंदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलियाव थानाय राजीव गान्धी गेलेग्रा फोथाराव नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 10थि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो मनेश्वर बर'नि गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै हाबाफारिखौ बेखेवनाय जायो। नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अमृत रामसियारि आरो गाहाय नेहाथारि बाबुल स्वर्गियारिनि दैदेननायाव हाबाफारि बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। बावजेनगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारि बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय जायो। बे फारौ बिरहोनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो खुंगा 10थि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो मनेश्वर बर' जोलुर बादायलायनायखौ बेखेवनाय जायो। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि बिथाङा बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। दिनैनि गिबि जोलुर बादायलायनायाव बाहागो लायो खाथलबारि गुथाल जोलुर हानजा आरो बगाजुलि रनचन्द्री जोलुर हानजानि गिबि साननि जोलुर बादायलायनाया जानानै थाङो। बे जोलुर बादायलायनाया मोन्नैबो हानजानि गेजेरावबो 1-1 गलाव ड्रयै जानानै थाङो। खुंगा 10थि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो मनेश्वर बर'नि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो बिरखां नार्जारि बिथांजों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बासिराम रामसियारि, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जीबनजिउ बसुमतारि, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। बेनि अनगायैबो जोलुर बादायलायनायाव गोख्रों खामानि मावो नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना। दिनै नाग्रिजुलि आनसलिक जे बर' फरायसा आफादा दिनै जे मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो मनेश्वर बर' बिथांमोननि जि गोसोखांथि जि जोलुर बादायलायनाय बे दिनैनि गिबि जागायजेननाय आरो बियो 10थि खेब जाबाय आरो बेहाय दिनै जि अपेनिं मेट्सआव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बेहाय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बे ओनसोलनि जि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे इयुनाव बिथांमोनाबो जेफोर मोजां गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गोजौ लेभेलसिम दावगालांनो हायो आं बेखौ हास्थायबाय आरो बे ओनसोलनि जेफोर इयुन जि जाखांफुनाय जि गेलेगिरि बिथांमोनाबो जाहाथे बे दिनैनि जे गेलेनायखौ नायनानै सोलोंनो हागोन बा गेलेनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो लोगोसे बे ओनसोलनि बा तामुलपुर जिल्लानि जि जायफोर गेलेगिरि बिथांमोना जे फैबाय थानाय समाव जे ओनसोलनि जानानै बा जिल्लानि जानानै बा स्टेटनि जानानै जे मोजां मोजां गेलेगिरि ओंखारनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आरो बावैसो थांनाय जि ख' गेलेनायाव जे तामुलपुर जिल्लानिफ्रायनो सासे बिथाङा इन्टारनेसनेल लेभेलाव बिथाङा गेलेनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम देखायनो हानानै बिथाङा जोबोद दावगासार जानो हादों आरो बियो बे ओनसोलनिनो जे सुबुं दोन जादों आं बेखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनैनि जि खेला जाहाथे मोजाङै जाथों आरो नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे साननाय आरो बड'फा गेजेरारि मावथांखिनि जि मावथांखि बेयो जाहाथे बिथांमोना मोजाङै मावलांनो हायो आं बेखौ मिजिंथिबाय। बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मिजिंथिदों आरो बेखौनो सानदोंदि जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा सेथि खेबनि थाखाय आन्डार 13खौ लानानै अल आसाम नाङैनो जोङो बेखौ जन वाइसआव खुंनाय जादोंमोन आरो बे ओनसोलनिफ्रायनो गासिबो ओनसोलनिफ्रायनो जे गेलेगिरि बिथांमोना ओंखारबोदों आरो इयुनाव बिसोरो स्टेटआव जानाय बा डिस्ट्रिक्टआव जानाय बेफोर गेलेगिरि बिथांमोना जे आन्डार 13 गेलेगिरि बिथांमोना थांनाय जि
स्टेटनि जि जानो गोनां बेहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा माने आन्डार 13, 14, 15 बेहाय गोबां जोंनि गेलेगिरि बिथांमोना चान्स मोन्दों आरो बे चान्स मोननायजों लोगोसे जे स्टेटआव जे दावगानो हाथों आरो नेसनेलाव दावगानो हाथों इन्टारनेसनेलाव जौगानो हाथों जों बेखौनो हास्थायदों आरो बड'फानि जि गोजोरथियारि मावथांखि बेनो बे आरो फैबाय थानाय समाव जे आन्डार 13आ नैबे खेबनि नैथि खेबा जानो थांगासिनो दङ 2 थारिख अक्ट'बरनिफ्राय जे गान्धी जयन्तीजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 4 जुनाव बियो जागोन बेयो जाबाय अपेनिं मेट्चआ जागोन सनितपुर जिल्लायाव बियो जुन 1 आरो बाक्सा जिल्लायाव जुन 1 आरो साउथ कामरुपाव बियो जुन 1 आरो गलाघाटआव बे 1 जुन बे 4 जुनाव जोंनि गथाय आसामनि जे 19टा जिल्ला आफादा बेहाय बाहागो लादों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय बेखौनो हास्थायगोन जे फैबाय थानाय जे जोंनि बे लाइमोन जे फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे मबाइलनिफ्राय जानगाराव थानो हायो आरो ड्राग्स बा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय जानगाराव थानाया आं बेखौ हास्थायदों आरो जोंनि बे दिनैनिफ्राय आं बेखौनो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि बेहाय नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ गोख्रों नोजोर होगोन आरो लोगोसे जि मबाइल गेलेनाय बियो मबाइलाव जि गेम गेलेनाय बा ड्राग्स मुवा जानाय बेफोरो जे जानगाराव थानो हायो आं बेखौ गोख्रोङै बेखौ माने माबागोन नेवसिगारगोन आरो लोगोसे बिथांमोना जाहाथे फरायनायजों लोगोसे गावनि जे इयुनखौ दानो हायो बा गावनि हेल्थ बा फिजिकेल फिटनेसा गोख्रोङै थानो हायो होमबासो जोंनि लाइमोन जे फरायसुलि बिथांमोना फरायनायाव गोसो होगोन आरो गावनि देहायारि जोथोना गोख्रों जागोन बेखिनियानो नाग्रिजुलि आनसलिक एबसुर आबायक मर्मे बा आबाद मर्मे আজি मार्टियार लक्ष्मण नामसियारि आरो सनेश्वर बर' तेखेतসকলৰ जे स्मृति এই স্মৃতিটো লৈ পেলাই আজি ফুটবল টুৰ্ণামেণ্ট 16তম যি ফুটবল টুৰ্ণামেণ্ট এইটো আজি নাগ্ৰিজুলি খাটৰবাৰী হাই স্কুল ফিল্ডত আজি শুভ উদ্বোধন এই শুভ উদ্বোধনত আজি মই আহি পেলাই প্ৰথমে মই নাগ্ৰিজুলি আঞ্চলিক এপছুক মই সম্বৰ্ধনা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ইয়াৰ লগতে আজি যি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা যেহেতু মিছন ফৰ সাষ্টেইনেবল চেঞ্জ মানে বড়োফাৰ নামত যি আমি আজি খেল এটা যেহেতু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণে এটা ডাঙৰ বিষয় সেইকাৰণে আজি যেহেতু লক্ষ্মণ নামচিয়াৰী আৰু সনেশ্বৰ বড়ো তেখেতসকলে মানে বড়ো জাতিৰ কাৰণে বীৰ শ্বহীদ বুলি ক'ব লাগিব যাৰ নামত আজি তেখেতসকলৰ যি স্মৃতি এইটো আমি আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এটা সময়ত যি আন্দোলন কৰি কেনে আজি জীয়াই থকা বড়োসকলে যি আজি শান্তি স্থাপন কৰিবলৈ সক্ষম হ'ল সেইটোৰ কাৰণে আজি আমি জীয়াই থকা যি বড়ো ৰাইজ বা আমাৰ যিখিনি আজি বড়ো ৰাইজে তেখেতসকলৰ স্মৃতি সদায় মনত ৰাখিব লাগিব আৰু এইটোকে লৈ যিহেতু ফুটবল টুৰ্ণামেণ্ট এইটো অকল নাগ্ৰিজুলি অঞ্চলত নাথাকি পেলাই যাতে আমাৰ অল অসম বা অল ইণ্ডিয়াত তেখেতসকলৰ যি স্মৃতি এইটো মানে সফল কৰাৰ কাৰণে আজি যি পদক্ষেপ এই পদক্ষেপটো মই তামুলপুৰ জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা টপৰ পৰা নাগ্ৰিজুলি আঞ্চলিক মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সেইকাৰণে মই আজি ইয়াৰ যোগেদি মই মেছেজ দিবলৈ বিচাৰিছোঁ আমি এই অঞ্চলৰ যিখিনি ৰাইজ আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী যিহেতু আমি বসবাস কৰি আছোঁ আৰু খেলৰ যোগেদি আমি সদায় মানে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত মানে ভালদৰে যেন মানে খাতাম পৰীক্ষা যিখিনি ৰিলেশ্যন এইটো ৰিলেশ্যনশ্বিপ ৰখাৰ কাৰণে এই খেলৰ এটা মানে যি প্ৰগ্ৰাম এই যোগেদি আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একেলগে মিলি থকা বা এই অঞ্চলতে আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী একেলগে বসবাস কৰি আছোঁ এই কথাকে মই আজিৰ ইয়াৰ যোগেদি মই মানে মেছেজ দিবলৈ পাই সুখী হৈছোঁ আৰু মই আহ্বান কৰিম যাতে অনাগত দিনত এই খেলখন আজি 16তম হৈছে ইয়াৰ বাহিৰে তাৰমানে বড়ো জাতি যিমান সময়লৈকে জীয়াই থাকিব বা বাচি থাকিব সেই সময়লৈকে যাতে তেখেতসকলৰ স্মৃতি মানে অহৰণ জীয়াই থাকে সেইটোকে মই আজিৰ এই মানে যোগেদি মই আহ্বান কৰিলোঁ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 12थि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो सनेश्वर बर' बिथांमोननि मुङाव जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी सार बिथांखौ लिंनानै लाबोदोंमोन। बिथाङा बेखेवनानै होबाय। लोगोसेयावनो बड'फानि सावगारियाव जि बिबार बावनाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बानेश्वर नार्जारी सार बिथांखौ बड'फानि सावगारियाव बिबार बावहोबाय। लोगोसेयावनो जोंहा जि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि 1989आव बिथाङा मुंख्लं जादोंमोन। बेवहाय जि जेंनानि थाखाय बिथांमोननि मुङाव जोङो बेबायदि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो लानो हायाखैमोन। थांनाय जिखिनि 2007निफ्राय जोङो जि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो सनेस्वर बर' बिथांमोननि मुङाव जोलुर बादायलायनायखौ जोङो नै फिल्डआव होआखैमोन, नाथाय बै मोनसे फिल्डआव होदोंमोन। नाथाय नैहाय लाबोनाया जोङो बोसोरनै जाबाय खाथ्रबारि फिल्डआव। बेनिखायनो बेवहाय जोङो जि लानायनि जि थांखियानो जाहैबाय जोंनि नाग्रिजुलि ओनसोलाव बेबायदि फुटबल जाया हिसाबै जोङो नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जिखिनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो मोनसे स्पर्ट्स लाइनाव जोङो डेभेलप खालामनो थाखाय जोङो बोसोराव बे हाबाफारिखौ लानाय जायो। आरो बे जोलुर बादायलायनायखौ नायनानै इयुन जेनेरेसनफोरा जेन सोलोङो, बेनिखायनो जोङो बेफोर हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ आरो इयुनावबो जोङो लाबाय थागोन। बेखिनियानो। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंनो थांगासिनो। बायगिरि बिथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन। बेनि अनगायैबो सोरबाफोर गोसो दंब्ला 500 रां होनानै गोसो बादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोफादों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक मोनफिननो हागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। 600-381-7191 910-154-7892 आरो 910-159-8021